이민을 살. 이थिं은 खारलांनानै हाबलांनाया गामियाव हाबलांनाया मोजां जागोन ना जोंना। गुनजेर बेलाय माबायदि सोंलु जाखो? जाम्बा जाम्बानो आं रायजोजों बिसायख'थियाव एमएलए महरै सायख'जानानै रायजोफोरखौ जोथोन लायाबालाय माबोरै जानांगौ जाखो गुनजेर? नङा एमएलए सार, बेफोरबायदि नङा। आं बेखौ सानथ्राखैलै। माबालै सार, दाखालिनि बायदि बुहुदा जोंखौ लांखारसिनोब्रा मा जागोनलै? एखेबारे बिराद फाग्ला खामोन सयथिबो गरम बारखामोन। जों जेसेबां गरम, सुबुं माहारिया जेसेबां गरम, बेनि बारानिबो बारा गरमथारमोन। गिथावथावलै। दा बेफोरबायदिनो लाथिख' बारायाव बैथिं थांनायाव जोंखौ आरो लांखारफिनबालाय? जेबो नङालै, जोंना लिपिका फिसाया बेसर माबा माबि बोननानै हरफाखायो आंनाव पकेटाव दाना। आइया उखुन्दै नोंथां, मानो बेफोरबायदि जालाबायखो नोंलाय? दहाय एमएलए नोंथां, दहाय आं उखुन्दैखौ बासायथारदों बे खेबाव। आंबो नोंसाजोनि जुलिखौ, नोंसाजोनि संसारखौ दानानै होदोंमोन। आंखौ बे खेबाव मानो नोङो नायनो सानासै? आंखौ बासायथारदोलाय, नैबे उखुन्दैखौ आंखौ बासायथारदो। हादै माथो बेफोरबायदिनो आथिं हमफैलाबायनाय जाखोलै? हो? गिलायलाङोना जोंबो। नोंखौ खासि दोनबायलै आङो बेफोरबायदि एमएलए सारनियाव आथिं हमफैनायखाय। नङाबा गुबुनखौबाथ' सिलायजोंसो गावसिगौमोन आङो। दहाय बेफोरबायदि सोदोबखौ मानो बाहायथारदों? बेफोरबायदि बाथ्राखौ मानो बाहायथारदोंलै नोङो गुनजेर? दहाय आंनि खैफोदनि समाव नोंसोरो आंखौ हेफाजाब होआब्लालाय मानो बेफोरबायदि खालामदों नोंसोरो आंखौ हेफाजाब होदो दाब्ला नोंथां। आंखौ हेफाजाब होदो बे खैफोदनिफ्राय। हनै एमएलएनि खाथियावसो थांबावबाय। एमएलएबो बिगुरसो साला गयथाया। थाखा होगोन फैसा होगोन होननानै जोंनि गामिनि अमानि थैनायनि फैसाखौ दाबो राननानै होआ बिगुरा। बिसोरलाय बेफोरबायदिनो जाखायोना। इलेक्सन टाइमावल' गोदै बुंफैनोसै, जोबखांबाथाय गैला। सैमानि फिसासो एखेबारे नुबाय जोंनो अमा बायनानै होफिनगोन होननाया, होथोलांनाया दासिमबो एसेबो होफैयाखै सालाफ्रा। औलै सालासो आसरित मोनबाय आङो, बेफोरबायदि एसे थगायखेरै। फाग्लाफोर, नोंसोर मिथिखाया पलिटिक्स होननाय माने थगायनाय होनखानानै, पलिटिक्स होननाय माने थगायनाय होनखानानै। मालाय राजा जाग्राया राजा जाबाय थागोन, माबाय थागोन, जोंहालाय मालाय दुफुं खेवारिखौ जेरबाबो होथारनानै, बेखौ गावनि हाखौबो फानहोथारनानैबाबो गामियाव रायजोफोरा अमा बायनानै गासिबो मासे होजोबथारनांगौलै। साला हिनजाव देवानिया हिनजाव ओरैबा ओरै जरा होयै मेरला थाखा खामायनानै हा बायलायलायदोंना, हाखौ फानफिन होनानै बेनिखौ सालाजोंनो अमा बायहोनानै जोंनो रायजोफोरनो होफिननो थानांगौलै। अमाखौ थगायनानै जाहोनानै साला जोंनि गामियाव अमा बेमार जाहोजोबनानै थैग्लोन होजोबदोंना बेयो बिगुरा। आरे सेंग्राफोर, मासे गरम मा बुदलुन बुदलालाय? गामियाव मा बुदलुन बुदला? बुलु बुला अफिस खुलिनानै दोनदों नामा नोंसोरो? मा जाना मोनला पुलिसफ्राबो गारायाव गैयालै, उल्था पुल्था दा बुं मोनथिबाय बेवहाय। बांद्राय गरम जादोंखाय मालाय गामि हाबनानै नों सासेल' जों साथाम दङ मोनथिबाय। आरो मा बुंदों बुलबुला अफिस खुलिनानै दोनाखै जों बेफोरखौ मोनथिबाय। उखुन्दैया जोंनो अमा बायनानै होयैनि थाखायसो होदों जोङो, थगायबाय थानायनि थाखाय। मासे गोरालै गावफ्लंथार नामा नोंखौ? नुबायना नोंथां, गामिनि सेंग्राफ्रा माबायदि आंखौ खर'मानि बुख्लालाजोब्बाय बिसोरो। मोदोमावथ' मोदोमखासै। सेंग्राफोर, मानो इसिबां गरमलै नोंसोर? मानो इसिबां गरम? बेफोरबायदि गरमजों जागोन नामा? बेफोरबायदि गरमजों जागोन? गावनो नामा आंखौ गावनो नै बिखाखौ फोरानना होखादों आङो। गावफ्लंजोबथारबानो जाबाय मोनथिबाय। गावफ्लंजोबथारबानो जाबाय। आंखौ गावथारनायनि उनाव नोंसोरो नेक्स्ट इलेक्सनाव जेनगोन मोनथिबाय। सार, माथो खालामनो? माथो बिराद गरमथार। थासारिया गरमसो जासिगोन बायदि मोनबाय माथो। आरो नोंथाङाबोथ' दाखालि अमा होगोन होननानै खोथा होलांदोंमोन ना। दा मा खालामबावनो? जोंबोथ' ओरै थांनायजोंनो खामानि मावनानै अफिस ओंखारै बावनानै दंमोन ना। दा मा खालामनो?
नोङो थांनायनि खोथाखौनो एसे बुंहैदो दे जोङो अमाखौ बायगासिनो बुरजा मोनैखाय रायजोआव सेलाय बेलाय जाफैगोन होननानै जोङो खनसेनो बुरजा लाबोनो होननानै दोनथ'दों होननानै खोनाबायना गुनजेर जागोन दे सार नै सेंग्राफोर गरम बारा मानो बेफोरबायदि जानांगौ अमाखौ बायदोंब्रा जोङो बायाखै नङा बायनानै दोनदों नोंसिना लाथिख' भाराया बिराद गिदिरना गामिया 132 ना मा हिसाब सौहैदों जोंनाव मोनथिबायना अमानिया ओमफ्राय इसिबां बुरजा अमाखौ नोङो मोनजोबनांगौआ गोरलै नङाना बेनिखायनो जोङो अमाखौ नागिरगासिनो दायो जोङो 80सोल' मोननानै दङ ओंखायनो जोङो होफैथ'वाखै नङाबा फैनानै सेलाय बेलाय जाफैयोना बेनिखायनोथ' जोङो बेफोरबायदि खालामगासिनो दा साननैसोनि उनावनो लाथिख' भारा गामियाव थांनानै राननानै हैनाय जागोन अमाखौ खोनाबायना सेंग्राफोर बांद्राय गरम दाजासै खोथाखौल' होनानै देलायबायलै नोंसोरो दाख्लै माने थगायनाय नङाथ' थगायनांगौ हले गामियाव हाबजोबनो हानाय नङा मिथिबाय अन्थाइ खुबैनाय जागोन नोंसोरखौ जागोन दे सेंग्राफोर जोंनि खोथाखौबो एसे लाखिना मा खोथा लाखिनोलै बिसायख'थि खालामग्रा सुबुंफोरखौ बांद्राय फोथायजायालाय खोनाबायना नोंसिना खोथाया थायलाय बारलासो खोनाबायना हिनजावफोरनिफ्रायबो गाज्रिसिन नोंसिना थगायनायफ्रा थौदो सेंग्राफोर जुदि नेक्स्ट टाइमाव होआबा उखुन्दैखौथ' होखागोन जोङो खोनाबायना आरो उखुन्दैखौ गामिनिफ्राय एरख'नानै गारहरनांगौलै खोनाबायना बासो हटेलाव थानायाबो मासे दिगदारहाय बे हर गेजेराव सोरबा दुदुदाफ्राव दस्रा बुहैबायो रागायानो उन्दुनायानो निदानो गाज्रि जाजोब्बाय आंना एखेबारे जायगा गैला होननानै हटेलाव बर्ड होनानै दोनखाबाय जों बाहेराव माबा दासो बुरुं बादां बेफोरबायदि खालामफैबाय बायो बे थास'जों आयनाजों मासे खिथु दानहांलायलायनाय उन्दुगासिनोथाय बिसोर सानैया जेबो खोनाखाया दाबायदियाव कुम्भकर्णफ्रा माबा थांखांफिननानै फैनानै एखेबारे हटेलखौनो थिखोनानै लांबाबो बिसोर सिरिखौनो बानायनो खोमा फाग्लाफ्रा ओरैनो रुटि होयो सोर फाग्ला फाग्लानि फिसाफोरथाय बिसोरो हटेलाव रुम दंबावो ना सागुफुरियाव मानो नांगौ रुम गैला रुमा फुल जाजोब्बाय है आब' मानो बिदिब्रा नोंसोरो जोंनो रुम गादान होनो बालायलायनाय हो रुम गादान होदोब्रा जोंलाय रुम मोनसे मोनबाबो जागोनलै कापलसोखा जों सानैया कापलफोरनो रुम गैया जोंनि लाथिख' भारायाव सिंगेलफोरनो पेरिडफोर जानाय हाबा जानायफोरनो बेफोरनोसो जोङो रुम होनो हायो कापलफोरनो होनो हायाहाय नोंसोर मा खालामगोन गथ' जाबायोबा जोंखौसो खानाय सिनलाबायगोनहाय ओरैनोबा बुला अफिसनिफ्राय बिराद खाथादाक नटिस हरनानै दंखाथारो जोंनियाव दा थाङै माबा मोनसे जाबायबायोब्ला जोंहासो बुला अफिसनिफ्राय दोखो थांजागोनहाय जानाय नङा कापलफोरनो रुम होनो हानाय नङा ओंखारला मिथिबाय मा आब' एसे बावनो रोंथारला नामा हो ओमफ्राय जों एफा हर गेजेरावलाय माहाय ओंखारलांबावनांगौ जाखो हरनि 2 रिंगानि बारलांबाय लामाया भागाबारिथारलै थांनो गिलायलांबाय जोङो होमबालाय मा लोमफानांनायनिथो बेफोरबायदि हर गेजेराव बेरायबाय थानायमोन नोंसोरो हा फुजा मेलायाव मोनामजोबथारबाय माथो जौजोंनो सिख्ला मानसियाथ' बेफोरबायदि जौ लोंबाय थायो गावनि देहाखौ जोथोन लानो हाया नामा हा फुजा मोनदों देहा मोनदों होननानै बेफोरबायदि बेरायबाय जौ लोंनांगौ हा नै माथो हर गेजेराव एसेबां दावरावब्रा उन्दुनो नागिरनायावलाय गेसफोर बिराद दंफैयोना गेस ना मा होनो आलासिफोर दंफैयोना जोंना हटेलाव आलासिफोर थानायावलाय बेफोरबायदि दावराव जाबाय थायोबालाय आलासिफोरालाय माबोरै उन्दुना जाखौ बिबारै आब'आ जोंनो माबा रुमखौ बानायनानै जानो जों कापल खाथारहाय मा ओमफ्राय कापलफोरनो रुमाव खानानै होआबालाय बे रुमफोरखौलाय मानो ओरैनो बेखार बानायदों हो सुबुंफोर थानो थाखायसो बानायदोंना जुनारफोर मोसौफोर थानो थाखायथ' खालामाखैना आरो आब' जुनारफोर थानो थाखाय खालामदोंबा इसिबां मोजां खालामनाय नङाना खोनाबायना ओमफ्राय जुनारफोर थानो थाखाय खालामदोंबा नोंथांमोनहा जुनारफोरखौनो लाबोनानै ओमफ्राय आरामै सोनानै दोनफैनाय जाबायना आयु बेनानो मोजाङै गैबावला हनै जोंखौसो उल्था होनबिलायबावदों होखारहरनोसै नामाय ओइ बिबारै बेफोरबायदि जानाय नङालै हटेला जोंनि नामाव गैयाना खोनाबायना फाग्लि नोंनाव गरमानो बाराद्रायथारलै बेफोरबायदि नङा जा जाय जाथोंसैलै मिथिबायना लाखिनानैल' दोनथारसै जोङो खोनाबाय आरो हर गेजेराव थिनहरफिनबाबो हटेल मोनाखै होननानै बुंबाबो उनाव दिगदारफोर जागोन खोनाबायना आरो रांल'सो फैनांगौ बुथुमनोसो हानांगौ जोंहा
이 파도 능 오빠 마법 문제 사이가 마법 문제 됐다 사이가 안파 불러 페스티벌 단다네 아유 아버님 중간하는 하야 불러 페스티벌 된자 가래니 봐 그래 봐다 나 불러 페스티벌 불러 페발라이 thôi nhưng chị phải chính là gì anh đến khăn cái nào đúng không về là vì nào rồi mà đâu mình chơi lời gì mà để thằng con ra nên sẽ lại 세번 하다 제가 가볼 하다 제가 돈만 받아서요 내가 살이 좀 좋다간 좋다네 하바사야 가가 그래 가성 배양을 마뭐 하나만 타든지 vì này nào mà đâu không phải không phải là gì vậy phải để rồi chính khán giả vậy nè 누바이 룸코먼 카타르 하이 룸코먼 카타르 너는 신가지 집에 대해 하바산에 넣어버려 뭐하나니 하바산에 넣어버려 뭐하나니 리타도고 야나 카타다고나 아 고골레 다올레 카타르 그나바이나 아 나올레가 펜도 카타르 아 코바다가 올레 가는 치바이 아 그리고 펜도 카타르 아 크라스 바부 도선 저도 카타르나 아 그와레 가나가 너 고보사 카타랑을 박라 무남즈 바이 또 화인너 카타르 무당을 파이카노 치행가 아냐이 아 화이마네 베버바티 아 그리고 카타르 사벨 하늘레 마네도 환시 역시난 거 안베베 하던 거고 동환 시역시네 아 우리 막 물고 사이면 돼 화이 더비 맛이 다들리 지난해 기사매는 고항 세잔 안 들어오나 예 솔집에 살라래 아유 버리와 먼저 타봐야하 능아 아무리 무둥바랑 가랑 바실왜 화이 비마 실다들 시원하네 하이바라 문안 푸지 파이 마리 무둥바랑 빨리 타닥 시내요 시내는 아유 지하는 구겨서 합성 시간 그만 무둥바랑을 배타나네 시내는 매산에 가 아유 이봐봐 허리 무관세 둘라이 파이 하나우 마트잖아 그브라 호기제 오늘 말라용 눈에 나갔네요 구둥구둥한 하다스 아직 수업라이 나니 콤볼 좀 하는 나게 등한 거 사마 비굴 아서 콤볼 그 쓰점는 나게 그냥 놓길 콤볼 그 쓰점 나게 걸리는 라이 비굴 데데데데 콤볼 좀 나게 내로 많이 일달래 소위 많지 호르기제 많이 폰호를 배부르바지 호르기제 폰호 사이 싱글롱 라래 양의 싱글롱 라 배부르바지 호르기제 폰호 사야 붕붕붕 탑붕 먼저 잘해봐야 마능하 마발레 그라바이나 예 짠 탑탈라라 앙나먼 집에나 동판 시고서 지레난 동앙라브 매 개발해 송송송송송 고랑탈레 저 집에 야게 기징 소나이 지잡이 마코문 그 플랑크 가지고서면 그나 기셔고서는 마코문 그 일라라 저 집에 사이가스는 저 집에 마 하나 몰래 아유 우리 아베 보내 바이오르데스라고 쓰는 아마 좋은 거 사바이 미시고티나 하는 걸 마바 오아레스 거 받아 스네시 바바가 나 탑타겠나 그야 모나질라 바바바네 사바이 흠발라이 송크리징 시대전 또 요고라이나 내 쓰는 예 송크리징 시대전 릉어바바 이제 키네에서 들어오면 가르자이바이 아 야우사오 내 거는 번호를 내서 오라고 사바이 누가 있니 브랜 헐가스트한 걸 보여바네는 뜨등은 안 하이 안파이 따보비 고는 릉이야마야 안고서 보다 뭐지 칼을 포즈를 해봐비여 돌담이 담아 어디 봐라이 아 그래 키네네 맛은 무둥바당브라 능라이 지니 무남 내내기 랄리 합서바비 호흡호흡는 자네 놀라네 딱 던져 박라 마박지하이 아유 탐포에서 뱅코 파이카니오 당나니 키밥 자시고 파이카니오 당나라 똑같이 나나네 키반자이 아유 바우럭세 파이카니오 키네네 파이카니오 키라방 배운 입에 타나하면 이내 봐요 흰자 화서방 심지야 그마 소집에 멋진 기네 가이타이 제 뭐라 가는 부드러운 슬라난 당근 뭐나니 슬라난 당근 배고 미하리 잘나무 타라양은 설마 무엇 포동바 시글 포동바 부드러운 랑밥을 합타시고 못하라양게